Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दिनैनि भिडिअआ बेनो जाबाय आरपीएफ जिडि कनस्टेबल भेकेन्सि क्राइटेरिया बैसो बेसेबां नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेनो जाबाय बड'जब इनफो यूट्यूब चेनेलाव जाय नोंथांमोना गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन नोंथांमोननि थाखाय माखासे आपडेट फैबाय थागोन साख्रिनि गभर्नमेन्ट स्किमनि बागै आरो नोंथांमोननि एडुकेशन कन्टेन्ट नोंथांमोना बे चेनेलाव मोननो हागोन बेखायनो जाबाय गोदान चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा दिनैनि भिडिअ जाबाय आरपीएफ ओके आरपीएफ जिडि कनस्टेबल बेयाव भेकेन्सिया फैहां जागासिनो दङ 15,000 टेन्टेटिभ दा बियो थाबैनो 2023 आव फैगोन ओके मानो फैगोन बेनि मोनसे पजिटिभ आपडेट दङ नोंथांमोना भिडिअ नायलांजोब अब्लानो बुजिगोन दा जों थांग्रोनि फैगौ खालामो अफिशियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना बायदिसिना डिटेल्सखौ नायनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि आरपीएफनि फुल फर्मआ जाहैबाय रेलवे प्रोटेक्शन फोर्सआव बेयाव साख्रि ओंखारो दा बेयाव साख्रि ओंखारिया बोसोर जाबाय साख्रि ओंखारिया ओके बिनिफ्राय मानो थाखाय देग्लाय भेकेन्सि फैगोन बेनो जाबाय आगस्ट सेप्टेम्बर अक्ट'बरनि गेजेराव फैगोन 15,000नि खाथियाव मोनसे बियो टेन्टेटिभ बियो चेन्जबो जागोन नाथाय 10,000नि बारा ओंखारखागोन ओके आरो बे सिलेक्शन प्रसेसआ अल इन्डिया ओके अल इन्डिया बेवहाय सिलेक्शन प्रसेस खालामो आरो एसटिनि काटअफआ आलदा थांगोन स्टेट वाइसआव भेकेन्सि थागोन नोंथांमोना अल इन्डिया स्टुडेन्टस बेयाव एप्लाइ खालामनो हायो एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाय बैसो क्राइटेरिया सेस हाइट बेसेबां नांगौ जों डिटेल्सखौ लाना फैदों आरो लोगोसे माबोरै जायो बेनि एग्जाम फिसआ जों बेखौबो नायगोन लोगोफोर बे जाबाय आरपीएफ दा मानि थाखाय पजिटिभ आपडेट दङ बेनो जाबाय पजिटिभ आपडेटआ जोंहा बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं इलेक्सन फैगासिनो दङ एमपि इलेक्सन ओके एमपि इलेक्सन फैगासिनो दङ 2024 आव ओके दा नोंथांमोना बेखौ नायोब्ला भेकेन्सिया ओंखारखागोन मानो ओंखारगोन बेनो जाबाय भेकेन्सि ओंखारिया जोबोर गोबाव जाबाय ओके बेखायनो 2024 आवहाय इलेक्सननि सिगां भेकेन्सिखौ बिथांमोना होगोन आरो जेब्ला होयो बिथांमोना बायदिसिना पजिटिभ बिथांमोना मोननो हागोन बेखायनो आसा खालामनो हायो जे बे साख्रिया थाबैनो फैगोन दा जों लानो हायो अक्ट'बर नभेम्बर एबा आगस्टनि गेजेराव नोंथांमोनाहाय माबा मोनसे आपडेट मोनगोन आरो जुदि मोनोबा बेनि सिलेक्शन प्रसेसआ माबोरै जायो जों डिटेल्सखौ दानिया नायनोसै फैदो जाहाथे नोंथांमोना बुजियो दा लोगोफोर जों सिम्पल वार्ड्सआव मिथिगौ रेलवे पुलिस ओके जोंहा मिथिगौ रेलवे पुलिस दा बिनि गेजेराव आरपीएफ पोस्ट कनस्टेबलआव नोंथांमोननि माखासे फेस वाइसआवहाय सिलेक्शन प्रसेस खालामो ओके बेनो जाबाय जों फार्स्टआव नायगोन बैसोखौ गोबां कमेन्ट्स खालामो जोंनि एसटि हिसाबै बैसोआ नोंथांमोना मोनदों 18 निफ्राय 30 इयार्स बाट जेनेरेलाव हमना ला 18 निफ्राय 25 इयार्सआ जेनेरेल हागोन एनअबिसि 28 इयार्ससिम हागोन एसटि एसि 30 इयार्स बे पोस्टआव इलिजिबल जायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फार्स्टआव फरायनाया बेनो जाबाय 10 पास जानाय लोगो लोगो बेयाव जिडि कनस्टेबलाव हागोन पार्सेन्ट नाङा 10 पास जाबानो हिनजावफोर हौवाफोर गासिबो हागोन दा फर्स्ट फेजआव नोंथांमोना सिबिटि माने अनलाइन एग्जाम जायो ओके रिटेन एग्जाम जायो अनलाइन नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन आरो बेयाव काट अफ थांनानै स्टेट वाइसआव काट अफ थांनानै एसटि वाइसआव काट अफ थांनानै जेनेरेल थांनानै नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट जायो फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होनांगोन बेनो जाबाय 1600 मिटार्स ओके नोंथांमोना होनांगोन एन्ड हिनजावफ्रा 800 मिटार्स नोंथांमोना बेखौ होनांगोन ओके एन्ड टाइमिंआ हमना ला 5 मिनिट हमना ला 30 सेकेन्डनि बारा थागोन एन्ड बेयाव नोंथांमोना हिनजावफ्रा बारा मोनबावगोन टाइमिंखौहाय ओके बिनि सायाव लेटेस्ट आपडेट फैगोन क्राइटेरिया गासिबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय थागोन दा फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना गैयाब्लाबो 6 मिनिट 30 गाहामसिम टाइम मोननाय जायो एन्ड बेनिफ्राय सिगाङा 7 मिनिटमोन देग्लाय खमबो जानो हागौ नाथाय अलमस्ट 7 मिनिटखौ जोङो लानो हायो बाट जोंहा नाम्बारा खम मोनगोन नाथाय नोंथांमोना जेसेबां थाब हाबगोन अब्लानो बांसिन मोजां चान्सखौ मोनगोन बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव पास जागोन ओके अब्ला फैगोन बेनो जाबाय जोंहा थार्डआव मेडिकेल टेस्ट मेडिकेल टेस्ट खालामो आरो मेडिकेल टेस्ट पास जायोबा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेफोरबायदि जानानै नोंथांमोननि साख्रि जाबाय बेनो जाबाय फाइनाल काट अफ नोंथांमोनाहाय थांगोन ओके दा बे मोनब्रैजों हायो नोंथांमोना नैबे फिजिकेलाव मा थागोन रानिं दङ बेनिफ्राय लं जाम्प दङ बेनिफ्राय हाइ जाम्पबो दङ ओके बे मोननैया गोलैफागोन लं जाम्प हाइ जाम्प गोलैगोन नोंथांमोनाहाय फिजिकेल टेस्टआव बेनिफ्राय हाइटआ बेसेबां नांगौ नोंथांमोननि हाइटआ जोंनिया 160 जागोन हौवाफोरा बेनिफ्राय हिनजावफ्रा 152 आवनो जागोन ओके बे नोंथांमोननि माखासे डिटेल्स बेनिफ्राय चेस्टआव होनोब्ला नर्मेलाव 76 बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 81 सेन्टिमिटार एसटि वाइसआव नोंथांमोना बेबायदि खालामनांगोन दा बेथ' गोबाङानो गोरोबखायो दा जायखिजाया नोंथांमोना एडभान्स मिथिबाय आसा खालाम नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बुजिहांबाय आरो नेक्स्टआव स्टेप बाय स्टेप फैगोन भिडिअ आरपिएफनि सायाव आरो बे भेकेन्सिया थाबैनो फैखागोन दा बेखायनो एग्जामनि थाखाय नोंथांमोना रेडि जादो फिजिकेल टेस्टनि थाखायबो
स' बेनिफ्राय आरपिएफनि एग्जामा जोबोद गोरा जायो मानोना बेयाव नेगेटिभ मार्किं दङ 120 नि एग्जाम जागोन 1/3 जायो नेगेटिभा स' बेखायनो मेन फकासा मा स' नोंथांमोना एग्जाम अके स' नोंथांमोना एग्जाम मेल फिमेल स' नोंथांमोननि काट अफआ आलदा आलदा थाङो बेखायनो नोंथांमोननि मेन फकासा जाबाय एग्जाम पास खालामनांगोन आरो एग्जाम पास जाबा नोंथांमोना साख्रि आरो बे भेकेन्सिया 15,000 खाथियाव चान्सआ दङ स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालाम